नो थनायदों दिनैहाय नै नो थनायगासिनो आंहा सनाखौबो लाइभ फैया जि गोबावसिम नाङो नोंथांमोनजों रायलायनो दिनैसो होबाय आङो सोर अनलाइन दं कमेन्ट खालाम ओमफ्राय लाइक खालामदां लोगोफोर गुड आफ्टारनुन थेंक इउ एस आर बय नै नोंसो थनायदों आंहानो आदा मोनो गामसा सोंनो नागिरदों नालाय ओमफ्राय नो फुरानामोन आरो दाख्लैहाय एसे सिगाङाव दानायमोन ओमफ्राय आङो थनायथ'वाखैमोन सोलाबिखाय बैसागोआव नोगोद खामानि नालाय ओमफ्राय दोनथ'दोंमोन आरो नै दासो थनायबाय आं खामानि गैयैखाय मोजां दे बाजै आंबो बाजै औ दे गान्थि जाजोब्बाय नोंना जाखो मा ओंख्रि जाखो ए ओंख्रिया जोंना माबासो दालि ओमफ्रायो सबाय बिमा फ्राय आलु बाथोन आखाहासिबनो आसामसे लाइक खालाम लोगोफोर रावबो लाइक खालामथाराखै अनलाइन दंबाबो
ए मोसौआनो गाज्रिथार मोसौ फैलाबाय थादोंलै जों मोसौ हरलाबायो साबोन जायो जिरायनो हाला सोर सोर अनलाइन दं लाइभखौनो खालामासै लोगोफोरा कमेन्ट खालामहरदो दे जा गरम बोथोरा दिनै एसे समनिबो नाङा खानस्रि खिलाबायथारो बसनोसैसो ए आं हैखासिगौमोन र' खैथा जाखोथाय थुनद्रासखौबो लायनांसिगौ र' आं हैखासिगोन जाथोंसै बे थुनद्रासखौ लायनांगौमोन थाबायबोआ रागा जोङो दा लायदो र' बारा टाइम जाखायाखै 55 थांबाबो जायो 12टा 55 फिसाज्लानि स्कुल गसिगोन नालाय बेफोरखौ लायनोसै एकथायाव गयो आजांना
लोगोफोर आंना थरायगासिनो आंना बिदिजोंसो दायो दाबोनो लोगोफोर एलबिखौ दोनथ'नोसै बाय फिसालानि स्कुल गसिगोन फिसालाखौ लायनोसै आरो